ओंखारबोदों हारिनि थाखाय माबा मोनसे भलुन्टारि सेल्फलेस माबा मोनगोन होननानै सानालासिनो हारिनो आं मा मावना होनो हायो बे हारिनि जौगानायनि थाखाय जोंनि हारिनि भबिष्यतनि थाखाय जोङो मा मावना होनो हायो आरो बे मोनसे कालेक्टिभ रेसपन्सिबिलिटिनि गेजेरजों ज' लोगो नांनायनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि मैया जालांनाय डेलिगेट आरो दिनैनि गेवलां मेल गेजेर गेजेर जोंनि ओनसोलनि जेंना जेंसिखौ लानानै सावरायनाय एक्जिकिउटिभ मेल केबिनेट मेल बे मेलफोराव एबसुआ जिफोर थांखिफोरखौ लायो जिफोर हाबाफारिखौ लायो जायफोर बाथ्राफोरखौ जोङो सानफ्रोमबो सानो 24 घन्टा 1 दान 12 माने जिखिनि माने जोंहा दान दङ बे गासैबो समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि साननाय बिनि मावनाय थांखि नोजोर हाबाफारि बे गासैबो बर' हारिनि थाखाय बर' समाज बर' गामि बर'नि सुबुं अनजिमा बर'नि लाइमोन सेंग्रा सिख्ला फरायसा फरायसुलि बर'नि रांखान्थि समाज बेबस्था बर' हारिनि थांना थानाय जिउआव जोङो भुगिनांनाय जेंना जेंसिखौ लानानै जों जेब्लाबो हाबा मावनो सानो आरो बेखायनो आङो सानो जे दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनैनि बे गोलाव समनि जि जारिमिन बे जारिमिननि गेजेरजों बर' हारिनि थांना थानायनि जिउआव बर' हारिया रैखाथियै थांना थानांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि हाबा मावनाय बे हाबा मावनाया माब्लाबाबो खम जायाखै इयुनावबो खम जानाय नङा आरो बे जि गोहो बे जि सक्ति बे गोहो आरो सक्तिया बबेनिफ्राय फैयो बे थुलुंगानायखौ सोर लाबोनानै होफैयो बेबायदि बाथ्राखौ जों जेब्ला सानो जों जेब्ला सावरायो बे सक्तिया जाबाय बर' हारिनि सक्ति बे गोहोआ जाबाय जोंनि गामियारि नोगोरारि जों जेखि जायगायावनो रायजो जाया मानो जोंनि बर' रायजो राजाया जोंनो माइरं दैरं खांनानै जोंनो 10 रां 100 रां 500 रां हरनानै जोंनि मेल मिटिङाव बाहागो लानानै सोमावसारनायनिफ्राय लानानै जोंनि मेल मिटिंनि जथुमनायनिफ्राय लानानै बर' रायजो राजाया बयबो सानो जे दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे गोथार आफाद बर'नि माहारियारि आफाद जोंनि न'नि आफाद हारिनि आफाद बे आफादखौ जों जोथोन लानांगोन बे आफादनि थांना थानायानो बर' हारिनि थांना थानाय बे आफादा जि हाबा मावो बे बर' हारिनि थाखायनो जायो बे आफादाव आरो गुबुन जोंहा एजेन्डा गैया आरो जायनि थाखाय मैया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म जोंनि बर'नि बिफा जायखौ बुंदों जाय बड'फानि सानथौ सानस्रिजों दिनै दुलाराय बर' माहारिया लामा हान्थिगासिनो दङ लामा थाबायदों आरो दिनैहाय बे बड'फानि सोमावसारनायनि गेजेरजों बड'लेण्ड सोमावसारनाय आलादा रायजोनि सोमावसारनायनि गेजेरजोंनो बर' हारिया खेबसे BSc खेबसे BTC आरो 2020 मायथाइयाव जों बिटिआर सुक्तिखौ मोनबाय बे बड'फानि मैया जोङो बान्था बावदों बड'फानि बिमुङाव जों मान बावदों आरो बे 17थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि सुबुं माहारिनि थाखाय हिउमेनिटिनि थाखाय जाय हिउमेन सार्भिस होलांबाय ससियेल सार्भिस होबाय सोलोंथाइ आरो गुबुन गुबुन फिल्डआव जेबायदि हाबा मावलांबाय बे हाबा मावलांनाय व्यक्तिफोरनो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो उपेन्द्रनाथ ब्रह्म ट्रास्टआ दा बे सुबुंथिनि फायखि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे बान्था बावनाय बे बान्था बावनाय समाव बे समावहाय दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनि
फेरगाव दखरानि जा गेवलां मेल बे गेवलां मेलनि हाबाफारियावहाय बाहागो आलासि महरै गाहाय आलासि महरै बिबुंथि लाखिबाय थादों दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा आरो बे समावनो जोंनि गेजेराव मोनफैनो हादों गोदानै सायख'जानाय बिटिसिनि डेपुटि चिफ बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांखौ रायजो राजाफ्रा नैबे जौसांसिम बरायनानै लाबोनाय नुथायखौ नुगासिनो दं। बे समाव आङो बे बाथ्राखौनो बुंबाय थादोंमोन जे जों जाय बिथांखौ जाय गेदेमाखौ जोङो मैया मान बावदों बिथाङा भारतनि सासे गेदेमा सुबुं बर' हारिनि बर' राव बे बर' रावखौ भारतनि बिखायाव भारत संबिधाननि सिङाव मर्यादा होनो थाखाय बिथाङा जोंनि जानानै जाय समाव बर' हारिनि सोमावसारनायनि मोनसे थासारि दङमोन सोमावसारनायनि गेजेराव दिल्लीयाव जेब्ला जोङो हाबा मावनानै लामा हान्थिनाय समाव लामा गोमानाय बायदि मोनो बे समाव बिथां रमेश चन्द्र भरद्वाज दिल्ली इउनिभार्सिटिनि सासे संस्कृत डिपार्टमेन्टनि प्रफेसार सासे गान्धीयान बिथाङा जोंनो लामा दिन्थियो आरो बे बर'नि सासे लामा दिन्थिगिरि दा मैया बिथाङा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बे बान्थाखौ रिसिभ खालामनाय समाव माखासे बाथ्राफोरखौ बिथाङा बुंदों आरो बे बाथ्राफोरनि गेजेराव बिथाङा बुंदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ जेरैबायदि बे आफादसिम लाबोबाय बर' हारिनि थांना थानाय जिउआव दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बिहोमा जे मावनाय बे मावनाय आरो बिहोमाखौ बर' हारिया मालाबाबो बावगारनो मोननाय नङा बे बाथ्राखौ बिथाङा जोंनो मैया फोरमायदों आरो बिथाङा बुंदों जे जोङो गासिबो दुलाराय बर' फरायसा आफादनि जोङो फिसा होननानै बुंदों न'दाव जोङो फरायसा आफाद जोंनि गार्जेना जोंनि बिमा बिफा जोंनि समाज जोंनि हारि आरो हारिनि सिबिनायनि थाखायनो हारिखौ मोजां मोननायनि थाखायनो हारिनि जेंना जेंसि खैदां खैफोदखौ जेंना सुस्रांनायनि थाखाय हाबा मावनो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादाव जों बयबो हाबा मावफैदों नाथाय बिथाङा बुंदों दुलाराय बर' फरायसा आफाद बे 53 बोसोरनि जे मोनसे आफाद बे आफादनि दुलाराय बर' माहारियानो फिसा होननानै बिथाङा जोंनो मैया फोरमायदों दा बेखायनो आं बुंनो सानो जे फैबाय थानाय समाव जोंनि सोमावसारनाया दिनै जोबथ'फैबाय हाथियारनि सोमावसारनाय गणतान्त्रिक सोमावसारनाय रेल लामायाव राजा लामायाव सुबुं दौमायाव दिल्लीयाव बे दिनै जोबथ'फैबाय राजनितिक जि संग्राम दंमोन राजनितिक जि आन्दलन दंमोन बड'लेण्ड दाबिनानै बे दिनै सुक्तिनि गेजेरजों दिनै जोबथ'फैबाय नाथाय फैबाय थानाय समाव आरो गोबां हाबा मावनांगौ दङ जोंनि हाबाया जोबाखै जोंनि खामानिया जोबाखै
आरो हारि मोनसे थांना थानो थाखाय हारिखौ फोथांना लाखिनो थाखाय जेफोर हाबाफोरखौ मावनांगौ बे बेलायाव आरो गोबां खामानि मावनो गोनां दंबावो दा बेखायनो आं बारा गोलाव बाथ्रा बुंनो लुबैयाखै जे दिनै भेरगाव ओनसोलनि आइ आफा रायजो राजा नोंथांमोनखौ आं खावलायनो नागिरदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि फैबाय थानाय समनि जे हाबाफारि बे बर' रायजो राजानि थाखायनो जागोन बर' आइ आफानि संसार जानायाव जोंनि गामि ओनसोल जोंनि समाजारि थासारिखौ गोग्गो खालामनायाव बर' माहारिखौ गेरेमसा माहारि दानायनि जे मोन्थोर आरो सानस्रि सानथौ बड'फाया होनानै गालांबाय बे गासैबो बाथ्राफोरखौ लानानै जों लामा हान्थिनायनि थाखाय गासैबो हाबाफारिफोरखौ थिग खालामदों दा बेखायनो समाज मोनसेखौ जों थिग खालामनांगोनब्ला जोंनि सोलोंथाइया थिग जानांगोन मेल बेखेवनाय समाव बुंदों आरो दिनै बे सोलोंथाइनि जि थासारि जों जि सोलोंथाइनि थासारिखौ 40 बोसोर सिगां नुदोंमोन 20 बोसोर सिगां नुदोंमोन दिनै बे थासारिया सोलायबाय दिनै भारतआव मोनसे गोदान सोलोंथाइ बिथांखि लाबोनायनि थाखाय भारत सरकारा मावबाय थादों जाय सोलोंथाइ बिथांखिनि गेजेरजों जोंनि गथ' गथायफोरा 3 बोसोर जानायनि लोगो लोगोनो जोंनि एलपि एमइ स्कुलाव जोंनि भेन्सार स्कुलानो जा सरकारि स्कुलानो जा जिखि स्कुलावनो जाया मानो प्राइभेट स्कुलाथ' नोङो 3 बोसोर जानाय लोगो लोगोनो बेयाव नोङो प्रि नार्सारि प्रि प्राइमारि जों फरायनो मोनो नाथाय जोंनि सरकारि स्कुलफोराव जोंनि भेन्सार स्कुलफोराव जोङो थाखो 5 माने 5 इयार्स 6 इयार्स जानायनि उनावसो जोङो थाखोसेयाव जोङो मुं लगायनो हायो अंगनबादि स्कुलफोराव मोजाङै सोलोंथाइ होनाय जाया बिजाब मोना बेयाव फोरोंगिरिबो पार्मानेन्ट गैया आरो जोंनि गथ' गथाया गेलेनानै आद्रि जायो बेबायदि साननानै जोंनि बिमा बिफाफोरा उन्दै समनिफ्रायनो जोङो प्राइभेट स्कुलाव होनायनि जि सिन्था बे सिन्ताखौ जोङो बयबो खालामो दा बयबो जोंनि बिमा बिफाया प्राइभेट स्कुलाव फोरोंनो हाया मानो होनोब्ला प्राइभेट स्कुलाव जोङो थोजासे फिस होनानै माखासे एमाउन्टनि थाखा फैसा होनानै गाननाय जोमनाय बेगनिफ्राय लानानै बायदिसिना जोङो खरसा पाति जों बहन खालामनो गोनां जायो आरो जायफोर बिमा बिफाया बे खरसखौ खालामनो हायो बर' मिडियामनि प्राइभेट स्कुलानो जा बा गुबुन मिडियामनियानो जा बे स्कुलफ्राव दिनै फोरोंगासिनो दङ दा बेखायनो जोङो सरकारि स्कुल भेन्सार स्कुल जेराव जेराव दङ बे स्कुलफोरखौ जोङो जोथोन लानांगोन मोजां खालामनांगोन आरो बे स्कुलफोराव जायफोर गथ' गथाया फरायदों दिनै बे भेन्सारानो जा सरकारियानो जा बे स्कुलनिफ्रायबो मोजां फरायसा फरायसुलि उजिदों सुबुं सम्पद सृष्टि जादों मोजां साख्रि मावनो हानाय व्यक्ति जोनोम जादों आरो मेडिकेल इन्जिनियारिंनिफ्राय लानानै दिनै UPSC APSC आव बै भेन्सार स्कुलनि फरायसा फरायसुलियाबो दिनै जायगा आवग्रिनो हादों दाख्लै बावैसो रिसेन्टलि आसाम पाब्लिक सार्भिस कमिसननि रिजाल्ट ओंखारदों गसाइगावनि साहा कसुगावनि साहा सासे जोंनि फरायसा सरन नार्जारि होननाय बिथाङा लेन्ड रेभिनिउ सार्भिसाव सिलेक्सन जादों भेन्सार स्कुलाव फरायदों बर' मिडियामनि स्कुलाव न'आव थोजासे खरसा खालामनो हानाय जानो लोंनो बेबायदि मोजां मोनसे थासारि गैया थेवबो बिथाङा खस्थ' खालामनानै फरायदों बिथांनि बाय बाहागिया हेफाजाब होदों आरो गुबुना जेरै फरायो गुबुन स्टुडेन्टफ्रा जेरैबायदि जुजिनानै फरायो बेबायदि बिथाङा नाजायै नाजायै दिनै बै थासारिनिफ्राय फैनानै आसामनि बे आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन जाय रिजाल्टखौ लानानै आसामनि मानसिफोरा बयबो नोजोर होयो नायो बिजिरो जेरै UPSCनि रिजाल्टखौ लानानै भारतनि मानसिफोरा नायो बेयाव नोङो दहाय रमिया बुंदों 1-2 लाख मानसि एप्लाइ खालायो सिलेक्सन जायो 100-150 अल ओभार इन्डियानि माने UPSCनियाव 2 कौटिनिफ्राय 4 कौटिनिफ्राय 10 कौटि गाहाम एप्लाइ खालायो सिलेक्सन जायो 1000 बा 1200 दा बेबायदि मोनसे आनजादाव भेन्सार स्कुलनि बर' मिडियामनिफ्राय थांनानै बिथाङा क्वालिफाइ खालामनो हादों बे जोंनि थाखाय मोनसे गोग्गानाय आरो बिथांखौ बरायनानै दिनै भेरगावनि रायजो राजाया खेबसे आखाइ खबनानै होनो थाखाय आं खावलायगोन खारन जोङो जेरावबो सोलोंथाइ मोजाङै लानो हायो गोग्गो सोलोंथाइ गुन गोनां सोलोंथाइ मोजां सोलोंथाइया बबेबा प्राइभेट स्कुलावल' जों मोननो हाया बै भेन्सार स्कुलावबो मोननो हायो सरकारि स्कुलावबो मोननो हायो
नाथाय जोङो बुंदों मा जे भेन्सार स्कुल प्राइभेट स्कुल जि स्कुलानो जाया मानो सरकारि स्कुलानो जाया मानो बेयाव स्कुल बिल्डिंनिफ्राय डेस्क बेन्चनिफ्राय दै लोंनाय बेबस्थानिफ्राय मिड डे मिल गाननाय जोमनाय स्कुलनि बेग इउनिफर्मनिफ्राय लानानै मोजां टिचार मोजां फोरोंगिरि मोजां जोङो टाइम मथे लेखा मोननाय बे गासिबो जाजोबनांगोन आरो बेखौ जाहोनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसाफोरा खामानि मावदों मोनसे समाव 50 जन 60 जनल' मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन मोनोमोन किन्तु दिनै गोलाव सम जोङो दुलाराय बर' फरायसाफोरा खामानि मावनानै गार्जेना जोथोन लानानै फरायसा फरायसुलिनि नाजानायनि गेजेरजों मेट्रिकआव जोङो बर' मिडियामनिफ्रायनो 1700निफ्राय 1800 फार्स्ट डिभिजन मोननाय दिनै मेट्रिक आनजादनि रिजाल्टआ साबसिननिफ्राय साबसिन 90%नि एबभ मेट्रिकआव माने पार्सेन्टेज मोननायनि जि माने परिबेश दिनै 92, 93, 95 मेट्रिकनि टप 10 नि जायगायाव होनो हानायनिफ्राय लानानै हायार सेकेन्डारि डिग्रियाव एमआइएल इलेक्टिभ डिब्रुगड़ इउनिभार्सिटी गुवाहाटी इउनिभार्सिटी कटन इउनिभार्सिटी बड'लेण्ड इउनिभार्सिटीआव बर' मास्टार डिग्री लानो हानाय पिएचडि लानो हानाय बे गासिबो बेबस्थाया दिनैनि बे रिभलिउसननि गेजेरजों जादों बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनाय एनडिएफबिनि बिएलटिनि सोमावसारनाय बर' थुनलाइ आफादनि नाजानाय सोमावसारनाय बे गासिबो बर' हारिनि रिभलिउसननि बे मोनसे जोङो मोनसे फिथाइखौ मोननो हादों दा बेखायनो आङो भेरगाव ओनसोलनि रायजो राजाखौ आं खावलायदों गावबा गावनि गथ'खौ जों जोथोन लानांगौ मोजाङै जोथोन लानांगौ फुंबिलिनि मोनाबिलिनि फरायनायनिफ्राय लानानै टाइम मथे लेखा मोनदोंना मोनाखै स्कुलाव मास्टारा फैदोंना फैयाखै फोरोंनायनि बेबस्थाया मोजाङै जादोंना जायाखै आरो बिनि बादैबो जोङो बै गथ' गथायफोरनो मोजां आखल दाना होनांगोन मोजां गियान होनांगोन मोजां सोलोंथाइ जोङो होनांगोन जोंनि सोलोंथाइया स्कुलावल' जायो बेबायदि नङा जोनोम जानायनिफ्राय न'आवनो गावबा गावनि गथ' गथाया बिमा बिफानिफ्राय गाबजेननायनिफ्राय मिनिनायनिफ्राय लानानै गासिबो बाथ्राफोरखौ सोलोङो आरो बेखायनो गुदि फरायसालिया नोंनि सिथ्लायावनो नोंनि न'आवनो बिनि उनावसो लेखानि बिजाबनि गियानखौ बायजोनि गियानखौ कारिकुलामखौ बेयाव होनाय सिलेबास टपिकफोरखौ सोलोंनो थाखाय जोङो स्कुलाव थाङो बिमा बिफाया इसोरा जेरै जोंनो जिउ होयो बिमा बिफायानो सासे गथ'नि थाखाय गथ' गथायनि थाखाय बियो इसोर आरो बिनि नैथि इसोरा जाबाय फोरोंगिरि जाय बिजाबनि बा जोंनो गियान आरो बुद्धि होयो सोलोंथाइ आरो जोङो बे नलेजखौ जोंनो दानानै होयो आरो बे नलेजआ बुहुमाव थांना थानो थाखाय जोंनो सक्ति होयो जाय फरायसाया जाय सुबुङा मोजां सोलोंथाइ गोग्गो सोलोंथाइ जोङो मोजाङै लानो हायाखै बिनि सक्ति आरो बुद्धिखौ सोरजोंबा जुजिनायाव माब्लाबा बियो गावखौनो खम माने फिल खालामनो हानाय दा बेखायनो आं खावलायनो नागिरो सोलोंथाइ लानायनि बेलायाव जोङो जाहाथे माब्लाबाबो खुनु लामाखौनो जों कमप्रमाइज खालाया माब्लाबाबो जों सर्टकाट लामा जाहाथे बेबायदि साना नैबे देग्लाय कर'ना भाइरास महामारिनि समाव कभिड-19नि समाव बर' फरायसा फरायसुलिया थांनाय रिजाल्टआव जेरैबायदि नैबे 2020नि रिजाल्टआव 7 जन एपीएससीआव आसाम सिभिल सार्भिस मोनबाय बिनिनो उदालगुरि जिल्लाया मोनसे गोग्गाथाव जिल्ला जेराव 7 बर' आरो गुबुनारि 5 जनকে আমার ছাত্রছাত্রী উদালগুৰি জিলাৰ পৰা আসাম সিভিল সার্ভিসত স্থান পাবলৈ সক্ষম হৈছে আৰু এই উদালগুৰিবাসী ৰাইজৰ কাৰণে গৌৰৱৰ বিষয় এইটো অতি গৌৰৱৰ বিষয় কাৰণ এটা উচ্চ যি মানে চাকৰি প্ৰশাসনিক বিষয়া হোৱাৰ কাৰণে যি ব্যৱস্থা যি তেওঁলোকে নিজকে মানে এই পৰ্যায়লৈকে লৈ যাব পাৰিলে সেইটো আমাৰ কাৰণে গৌৰৱৰ বিষয় আৰু তেনেকুৱা আমি মানুহ সৃষ্টি কৰিব লাগিব যি মানুহবিলাকে নেকি যি প্ৰশাসনিক বিষয়াবিলাকে নেকি আসাম সিভিল সাৰ্ভিসত যাই পেলাই তেওঁলোকে এছডিচি হ'ব বিডিঅ' হ'ব এডিচি হ'ব ডিচি হ'ব ছেক্ৰেটাৰী হ'ব কমিশনাৰ হ'ব সেই মানুহবিলাক আমাৰ কাৰণে সেৱা কৰিব প্ৰশাসনিক দিশত আমাৰ কাম কাজ আমাৰ আঁচনি স্কিমবিলাক ৰূপায়ণ কৰিব আৰু তেতিয়াহে আমাৰ ৰাইজৰ মংগল হ'ব উন্নয়ন হ'ব তেতিয়াহে আমি আগলৈকে যাব পাৰিম তো ইয়াৰ কাৰণে আমি এনেকুৱা মানুহ সৃষ্টি কৰিব লাগিব आरो नैबे कभिड-19नि समाव 2020नि गेजेर समावनो मेडिकेल इन्जिनियारिंनि एमबीबीएस आरो बीटेकनि एडमिशन लानो हानाय जेराव आईआईटी एनआईटीआव एडमिशन लानो हायो जेराव एम्स बायदि इन्स्टिट्यूटआव एडमिशन लानो हायो मेडिकेल
कलेजफोराव स्टेटनि एडमिसन लानो हायो 50 जननिबो बारा फरायसा फरायसुलिया बर' मिडियाम इंलिश मिडियाम जि मिडियामानो जाया मानो दिनै बिथांमोना मेडिकेल आरो इन्जिनियारिंआव जायगा आवग्रिनो हादों सीट मोननो हादों दिनै बिथांमोना एडमिसन लाबाय आरो बेबायदि नाम्बारसा थांनाय समाव 8 जन 10 जन 12 जनल' थायोमोन जिखौ जों आसि बिजौआव साननो हायो नाथाय देग्लाय नैबे COVID-19 नि समाव जोंनि फरायसा फरायसुलिया गावनि जिउ थांना थानायजों लोगोसे जिउखौ रैखाथि होनायजों लोगोसे गावखौ बासायनायजों लोगोसे फरायनायखौ नागारालासिनो जुजिथाबनानै बिथांमोना बे मासिखौ आवग्रिनो हादों वायरास बे समाव जोंनि फरायसा फरायसुलिफोरा माखासे अनलाइन क्लास मोनैनि थाखाय फ्रास्ट्रेसनाव भुगिनानै गोबां गोरिब गुन्द्रानि जोंनि फरायसा फरायसुलि बिथांमोना सुइसाइड जानानै थैनायनिबो माखासे केसफोर जोंनि आखायाव फैदों आरो जोंनि इनफरमेसनाव जोंनि माने डाटायाव फैदों दा बेखायनो बेबायदि थासारिखौ जों जुजिनानै बारनांगोन बेबायदि थासारिखौ जुजिनानै जों आवगायलांनांगोन आरो आं बेखायनो खावलायदों सोलोंथाइया मोनसे हारिनि सिनस्रि जाय हारिया सोलोंथाइ गैया नोङो बेयाव रायजोमोन देशमोन बे रायजो आरो देशखौ सालायनो थाखाय नों मानसि नागिरना मोननाय नङा नों बबेबा जायगानिफ्राय हायर खालामनानै लाबोनांगोन नाथाय नोङो जुदि सोलोंथाइयाव जौगानाय रांखान्थि बिथिङाव जौगानाय नोंनि राव हारिमु सोदोमस्रि नोंनि जानाय लोंनाय गाननाय जोमनाय अस्तित्वआ जेला नोंहा रोखा जागोन डिस्टिंक्ट जागोन नोंनि आइडेन्टिटिया जेला डिस्टिंक्ट जागोन बेखिनि गासिबो बेबस्थाया बर' हारियाव दंखाजोबो आरो बेखौ मोननो थाखायनो थांनाय 30-40 बोसोराव बर' हारिया सोमावसारबाय जायनि बिनिमयाव दिनै जोङो बिटिआर सुक्तिखौ मोननो हाबाय बिटिसिखौ मोननो हादों बिएससिखौ मोननो हादों आरो बे मोननायनि गुदियाव जोंनि मुंख्लंफोर जायफोरा दिनैनि मोजांनि थाखाय दिनै शहीद जाबाय बिथांमोना गावनि जिउखौ बावबाय आरो जोंनि गेजेराव बिथांमोना दिनै गैलिया दा बे शहीदफोरनि बिनिमयाव दिनैनि गोदान जोलैनि मोनसे परिबेस आरो दिनै गोदान जोंनि गथ' गथाय जायफोर जोलै दङ जायफोर इयुन जोलै जोंनि फंबाय बिनानावमोन स्कुल कलेजाव फरायदों बिथांमोना साननो हानाय बबेयाव हाग्रा बंग्रायाव जुद्ध जादोंमोन बबेयाव राजा लामा रेल लामायाव माने आन्दलन जादोंमोन 12 घन्टा गाहाम रेल लामा जथेनाय बबेयाव माने नोङो सानथाम सानब्रै ओंखाम जाया दै लोङा हांगार स्ट्राइक जानाय बेबायदि परिबेस बबेयाव जादोंमोन दिनैथ' माथो मबाइलनि जुग टेक्न'लजि कम्पिउटारनि जुग ग्लबेलाइजेसननि जुग प्राइभेटाइजेसन फैबाय नङा होमबा दिनै इन्टारनेट फैबाय नोंनि न'आव जिरायनानै बिश्वखौ नायनो हायो दिनै नोङो बाइक स्कुटि मबाइल कम्पिउटार टेक्न'लजि गासैबो नोङो मेटेरियलिस्टिक दुनिया बेयाव बुस्थुबादि मोनसे दिनै पृथिबि सृष्टि खालामबाय नोङो मा बाहायनो मा जानो मा लोंनो गासैबो बुस्थुबादि नोंनि मोखाङाव माने रेडि जानानै दङ आरो मानसि हारिया बेखौ बाहायनायाव बेखौ बुजिनायाव बेखौ मिथिनायाव बेजों नोङो माने सिस्टेमखौ बुजिनायावनो जोङो बेस्थ जानानै दङ बेबायदि मोनसे थासारियाव जोंनि जेनेरेशना बावगारलांनो हानाय बर' हारिनि संग्रामनि जारिमिनखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ माने दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावनानै बर' हारिखौ फोथांनायनि थाखाय अस्तित्व आइडेन्टिटिनि थाखाय जि माने मोनसे सोमावसारबाय एनडिबिनि जि हाथियारनि संग्राम मानो हाथियार लानांगौ हाथियार लानायनि गुदि जाहोना मामोन आरो बिनि गेजेरजों बर' हारिया बबे लामाजों आगान सुरलांनो नागिरदों बे संग्रामफोरनि जारिमिनखौ दिनै बावगारलांनो हानाय दा बेखायनो आं खावलायनो नागिरदों जे बर' हारिनि जारिमिना बर' हारिनि सोदोमस्रिया बर' हारिनि हिस्ट्रिया जाबाय रिभलिउसननि हिस्ट्रि जेरैबायदि रासियान फ्रेन्स रिभलिउसननि बाथ्राखौ बुङो जेरैबायदि नोङो माने किउबानि रिभलिउसननि बाथ्रा जेरैबायदि नोङो माने चाइनायाव मावजेदुंनि रिभलिउसन जादोंमोन जाय रिभलिउसननि गेजेरजों चाइनिज इक'नमिखौ चाइनानि रांखान्थि चाइनिज इडुकेसन चाइनिज कालचारखौ विश्व दरबाराव प्रतिष्ठा खालामनो थाखाय गोदान मोनसे महर होनो थाखाय बिथांमोना रिभलिउसन खालामदोंमोन बर' हारिनि रिभलिउसनाबो बेबो मोनफा मोनफा बे गासैबो रिभलिउसनानो बर' हारिनि अस्तित्व फोथांनायनि थाखाय मोनसे रिभलिउसन नाथाय जोंहा बे रिभलिउसननि गेजेराव राजनैतिक रिभलिउसना जिहेतु बेयाव गोलाव सम जाबोबाय आरो बे राजनैतिक रिभलिउसन जानायनि थाखायनो दिनै जों बे मोनसे आथालाव सफैदों आरो बिनि गेजेराव जोंहा जे रांखान्थि दिगाव सोलोंथाइ दिगाव समाज बिथिङाव गासैबो बिथिंखौ जोङो मजबुत खालामनो थाखाय एग्रिकालचारानो जा दानाय लुनायानो जा हाबा हारिमु मावनायानो जा वार्ड कालचारनि बाथ्रायानो जा रांखान्थिखौ जौगाहोनाय रां खामायनायनि बाथ्रायानो जा बे माखासे बाथ्राफोरा नैबे राजखान्थि अधिकारनि थाखाय जि सोमावसारनाय बेयाव माखासे बाथ्राफोर थालांदों दा बेखायनो आङो खावलायदों दिनै बायजोनि आन्दलन फिजिकेल मुभमेन्ट राजा लामा रेल लामा सिलायनि आन्दलना दिनै जोबथ'बाय दिनै गोदानै जोङो इसिङारि आन्दलन खालामनांगोन
इन्टारनेल रेगुलेशन होमवर्कखौ जोङो थिक खालामना लानांगोन आरो बे इन्टारनेल होमवर्क आरो रेगुलेशना जाबाय लेखा फरायनायनि आन्दलन बिजाब फरायनानै गियान लानायनि आन्दलन साफा साफा गथ' सानै सानै गथ' साथाम साथाम गथ' नोंनि जि फरियालाव दङ साफ्रोमबो व्यक्तिखौ लेखा गोरों खालामनांगोन टेकनिकेलि बिसोरखौ भाइबेल खालामनांगोन बिसोरखौ जि लामायाव सोरबा मोसानानै मोजां मोनो सोरबा मेथाइ खननानै मोजां मोनो सोरबा बक्सिं गेलेनानै मोजां मोनो आर्सारि गेलेना मोजां मोनो सोरबा माने नोङो दामनाय देनायाव इन्टारेस्ट दङ फट'ग्राफि जानो नागिरदों स्किलनि मेकानिक जानो नागिरदों टेक्निकेल साइडआव एक्सपार्ट जानो नागिरदों डाक्टार जानो नागिरदों इन्जिनियार जानो नागिरदों प्रफेसर मास्टार केरानि पियन बेंकनि अफिसार बबेबा आर्मि पुलिस डिफेन्सआव नोङो माने नेसनेल माने नोङो सार्भिस होनो थांनो नागिरदों बे गासैखौ बिसोरनि केपासिटि बिथांमोननि इन्टारेस्ट एरियाखौ नायनानै मा मावनानै मोजां मोनो बबे खामानिखौ साबसिन मावनो हागोन बेखौ जोङो नायनानै दायो एंगेज खालामनायनि सम नङाबा साफ्रोमबो मानसि डाक्टर जानो हाया साफ्रोमबो इन्जिनियार जानो हाया साफ्रोमबो आईएएस आईपीएस जानो हाया साफ्रोमबो मास्टार जानो हाया जानो हागौ जोंनियाव गोबां अपसन्स दङ थाउजेन्ड्स अफ अपसन्स बे थाउजेन्ड्स अफ अपसनखौ जोङो जुदि चइस खालामनानै जुदि बिथांमोननो खामानि होनो हायोब्ला बिथांमोनखौ जोङो लामा दिन्थिनानै होनो हायोब्ला जोंनि फैबाय थानाय समा बयनिबो जिउआ सिकिउर जागोन आरो जों शान्तिनि गेजेरजों रंजा बाजानि गेजेरजों गुबुन जौगानाय हारिफ्रा गुजरातिफ्रा जेरै रायजो जादों दिनै बेंगलिफ्रा जेरै रायजो जादों माराठिफ्रा पान्जाबिफ्रा नङा होमबा जायफोर गोजौ आथालाव दङ जायफोरा रांखान्थियाव जौगानाय सोलोंथायाव जौगानाय जायफोरनि जनसंख्या बर'निख्रुइबो खम बर'आ 22 लाख दङ नाथाय माखासे हारि दङ बिसोरनि संख्या 5 लाख 2 लाख 10 लाख 125 कोटी जनसंख्या भारतनि विश्वनि सेकेन्ड लार्जेस्ट आसामाव 3 कोटी 25 लाख मानसि दङ बिनि गेजेराव बर'आ 22 लाख आरो बे 22 लाख सुबुं अनजिमानि बर' हारिखौ जोङो जुदि खौसेथिनि मोन्थोरजों जोङो जुदि जौगाहोनांगौब्ला जोंनि जि राजा लामा रेल लामा हाथियार जि आन्दलना जोब्बाय इसिङारि बेबस्थाखौ स्ट्राक्चारखौ जों दानांगोन फाउन्डेसनखौ जों भेटिखौ मजबुत खालामनांगोन नों दंफां फुलि गायनायाव बेयाव नोङो जुदि दंफांखौ 1 फुट गोथौआव गायनांगौब्ला नोङो जुदि बेखौ माने 1 इन्सि गोथौआवनो गायनानै दोनोब्ला दै लुवाबा बे साननैयावनो थैगोन दा बेखायनो बर' हारिनि रायजो जानाया बर' हारिनि संसार जानायनि भिटिया मजबुत जानांगौब्ला बिनि फाउन्डेसनखौ थिक खालामनांगोन आरो बे गासैनिबो फाउन्डेसननि गुदियाव दङ जोंनि सोलोंथाइ जोंनि शिक्षा आरो बे सोलोंथाइखौ जों मजबुत खालामनांगोन दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोना बयबो बुजिगौ दिनै बयबो जोंनि गार्जेना कनसियास जे आंनि फरायसाया आंनि गथ'आ आंनि फिसाया मोजां लेखा फरायनो मोननांगौ बयबो कनसियास नाथाय जोंनि गथ'फ्रा क्लास 8 9 10 आव लेखा गारो हायार सेकेन्डारियाव लेखा गारो ड्रप आउट जायो बिनि उनाव मा मावो फालाय बबेयाव थाङो मानो आसु खान्दा जायो मानो स्कुल कलेजाव ड्रप आउट जायो बे बाथ्राफोरखौ जोङो दायो नायबिजिरनायनि सम दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखियाथ' थांबाय थागोन केरियार काउन्सिलिं मटिभेसन प्रग्रामा सोलिबाय थागोन बिनि बादैबो जिहेतु जों मोनसे काउन्सिल मोनबाय बे काउन्सिलाव जिखिनि क्षमता होदों बे काउन्सिलनि गेजेरजों सोलोंथाइ बिफान दङ गुबुन गुबुन 40 साबजेक्ट्सनि डिपार्टमेन्ट दङ दिनै बे काउन्सिलनि सिङाव आसाम सरकार भारत सरकार गासैबो बेबस्थाखौ जोङो लानानै जाहाथे जोङो फैबाय थानाय समाव जोङो मोननै सेन्टार क'क्राझार आरो उदालगुरियाव जोङो जागायजेननाय हिसाबै जोङो मेडिकेल इन्जिनियारिंनि थाखाय UPSC APSC बे कम्पिटिटिभ बादायलायनाय एग्जामाव जाहाथे जोङो कमप्लिट खालामनानै बै सिटखौ जोङो मोननो हायो बिनि थाखाय मोनसे कचिं इनस्टिट्युट लोगोसेनो जायफोर स्टुडेन्टआ जायफोर जोंनि फंबाय बिनानावमोना स्कुल कलेज गारबाय थाखा फैसा गैया फरायनो थाखाय गोबां थासारियाव गोलैनानै स्कुल कलेज गारबाय ड्रप आउट जाबाय बिथांमोनखौ जाहाथे जोङो टेक्निकेल एजुकेसन होनो हायो स्किल भकेशनेल जाहाथे जोङो इन्डास्ट्रियेल ट्रेनिं होनो हायो बिनि थाखाय जोङो फैबाय थानाय समाव भकेशनेल आरो स्किल सेक्टराव खामानि मावनानै बे ट्रेनिंनि बेबस्था खालामनाय जादों दा बेखायनो जोङो थांखि लादों जे नैबे 2021 सननि दा जिहेतु स्टार्ट जाबाय जोंनि कनफारेन्स जोबखांनायनि उनावनो दुलाराय बर' फरायसा आफादा पाइलट प्रजेक्टआव पाइलट सिस्टेमाव मेडिकेल इन्जिनियारिं UPSC